गोथाव गोथाव जादों मेजेम गोनां ना दाउआ बिमा नालाय जि मेजेमखाना बेसेबा मेजेम नुखादों आं एवनायावनो हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो आफा बोराइ बाथौनि खाथियाव थानानै बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्राय आसा खालाम नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै आं मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय दिनै बिराद फुङावनो सिखारदो लोगोफोर 5टायावनो सिखारनानै दुगैस्रां लोबस्रां आरो 5टायावनो उथिनानै खिनो ओंखारनानै बिराद गोजांनानै थर थर गुस्थि खखाब मावलायनाय दुगैबाय लोगोफोर ओमफ्राय नै गुस्थियाथ' ओरैबायदि गोसोम जाखायो ओरैबाबो गोसोमखा आरो गोजांबा बांसिन गोसोम जायो ओमफ्राय लिपस्टिक एसे लगायस्रोना लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय आरो दिनैथ' खुवा गैया लोगोफोर ओरैबायदि स्रां स्रां फुंनिफ्रायनो साफा आरो बोथोरा ओमफ्राय बोथोरा साफा जाना मा जानो लोगोफोर न'नि हालोदखौ नायदो आरो ओरैबायसा साया गेर गेर माने सान्दुं थोबसे नाङा माबाबा नै माबा गारिखौनो खिथा फैलायबाय लोगोफोर ब्लग खालामनायावबो गथ'फोराबो बिराद आख' फाख' बिराद डिस्टार्ब आरो लोगोफोर हान्थि माने ब्लगखौनो खालामनो मोना थेवबाबो एकदमबारे ट्राइ खालामो आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नै बेटायाबो बिराद हाल्ला गावनिखौसो दुगैस्रां लोबस्रां फुङावनो स्र' आरो लोगोफोर ओमफ्राय खावब्रै एसे देलायबाय ओमफ्राय नै इसिं बारियाव माने हाबफैलायबाय लोगोफोर संनाय खावनायनि सम जाबाय ओमफ्राय दिनै मा ओंख्रि संगोन नोंथांमोननो एसे देखायना होलांसै आङो लोगोफोर ओमफ्राय नै माने आलुजों मुला संगोन आरो लोगोफोर ओमफ्राय ना संगोन आरो ओमफ्राय लोगोफोर बेसे बेदर जाबावनो ओरैनानै माने दिनै नाखौनो जानोसै ओमफ्राय आरो माने दाउबो एवगोन लोगोफोर दाउ लकेल ओमफ्राय नै आं दा साराय जानबाय लोगोफोर संनोसै आरो थावाबो दुंबाय आरो लोगोफोरनि साराया दुंबाय ओमफ्राय नै नायाबो लकेलबो दङ लोगोफोरनि ओमफ्राय लकेल फिथिख्रिबो दङ ओमफ्राय नै फख्रि नाबो दङ आरो ओमफ्राय गासिखौबो जागोन ना संजोबजाया नायाबो गोबांथार नालाय अरदाबाव संनायनि सारायनि महरानो आलदाखा आरो लोगोफोर ओमफ्राय नै नाखौ थामफा एवना लाबाय आं माबा ओंख्रियाव होनाय नाखौ होनानै थामफा एवाबाथाय ओंख्रियाव होआ नालाय जोंहा लोगोफोर ओमफ्राय खावसे एवबावनो दोनसै आं खावसे एवखांबाय आरो लकेल दाउ गोदानायाबो जाबाय आरो लोगोफोर नै बिराद मेजेम गोनां आरो दाउ बिमासोमोन नालाय ओमफ्राय लोगोफोर जोंहा माने गन्द्रासे दाउआ थैजोब्बायहाय लोगोफोर दाउआनो गैला आरो ओमफ्राय इमासेल' बासायना दंमोन आरो मोजाङा ओमफ्रायो लास्ट आरो गैला दाउ होननायानो जोंहानाव गैला लोगोफोर स्रिं स्र' जाजोब्बाय आरो दाउ देसिखौनो माने जानो लुगैबाबो मोनजानाय नंला ओमफ्राय नै दा मासे दंमोन आरो माने बिजावजालि 3 नाम्बारनि आरो इयो बेनिफ्राय दाउआ माने बेमार जायाखैमोन आरो ओमफ्राय थेवब्लाबो जाखागोन होननानै हमनानै बुथारबाय लोगोफोर ओमफ्राय गैला आरो दाउ होननायानो स्रिं स्र' फुरा गन्द्रासेमोन आरो लोगोफोर दाउआ ओमफ्राय थैजोब्बाय आरो ना एवफ्रामनाया रेडि आरो लोगोफोर आंना ओमफ्राय नै आरो मैगंखौबो होना हरबाय आङो मुलाजों आलु लोगोफोर टेस्टि जासिगोन आरो ना थुङायाबो मा थुङाहाय साहा लोंनोसै आरो लोगोफोर नै ओमफ्राय सानजौफुआव माने साहा कापसे मोनलोङाबा गोसोआनो गोजोना आरो ओमफ्राय नै थेथलासे फुदुंखायो लोगोफोर मानसियाबो गोबां नालाय जोंहा नै सिनसे फुदुंखायो आरो लोगोफोर मिथिगौना बेसेबा गोबां फुदुङो आरो ओमफ्राय साहाया थोआ आरो गोबां नङाबा ओमफ्राय नै गथा लोंना हरनोसै लोगोफोर लोगोफोर नै ओंख्रिया मोनबाय आरो ओमफ्राय सागं एसे सादबना होनानै नाखौ होना हरबाय आं लोगोफोर नै ओमफ्राय आं बारा संनायखौ देखायलायनाय जायासै आरो इखौलाय माथो देखायबाय थानो ओरै होननानै ओमफ्राय नै माने मस्ला मस्लि बिदि मा होनो जाब्रां उननाय दंखायोमोन आरो ओमफ्राय बेखौ एसे होना हरबाय लोगोफोर बिजावजालिया दाउ लकेल एवबाय दं आरो लोगोफोर नै टेस्टि नुखाबाय आरो ना गोथाव जाबा जाथो गोथाव जायाबा मोनबाय होनलायबाय आरो दुन्दियानो गैयास' दुन्दिया गैयाहाय इसेल'थार दुन्दियानो गाइखेरजों ओंखाम जाबानोथ' गगा मोननाया बारा जायो गुजुनाया थान्दा ना गाइखेरा ओमफ्राय गगा मोननाया बारा जासिगोन आं न'ख्रा जेखौबो जायाल' होनो दाउ बेदरानो संदो नायानो संदो एख' जानो नागिरा ओंख्रि बासिनानैनो जि हय जायो आरो जोंहानि गथ' माखा नायानो संदो दाउ लकेलानो संदो मानो आरो गाइखेरजों ओंखाम जाबावनांगौ जाखो बरिया मोनबाय लोगोफोर आंना ओंख्रिया नै
टेस्टिनो ओमफ्राय दुन्दिया एसे होना होबाय दुन्दियानि दिनाव आरो दुन्दिया होआबाथाय बोरैबा मोनोना लोगोफोर ओमफ्राय साखिना नायनोसै र' दाउ लकेलाबो मोनबाय नै लोगोफोर बरिया नुखाबाय आरो मेजेम गोजाथारमोन नालाय बिराद गोथाव नुबाय नै टेस्टिनो लोगोफोर साखिना नायनोसै लोगोफोर संख्रि नांगोन ना नाङाखै बरिया ओंखाम जाबाय लोगोफोर नै ओमफ्राय आं माने जाफुनायाव माने भिडिअखौनो लानो सोलाबाखैमोन आरो ओमफ्राय उनावसो लानाय जाबाय लोगोफोर जोबलाय लांबाय नै ओंख्रियाबो ओंखामाबो बेदराबो जोबलाय लांबाय बिराद गोथाव जादोंमोन लोगोफोर टेस्टि मार गोथाव जाखादोंमोन लोगोफोर ओंख्रि ओंखामा बरिया थेब्रे जाबाय आरो बेदरजों अनलानि लकेल दाउ लोगोफोर हारा गोजा लकेलबाबो आरो गोथावबाबो माने हारायासो बांसिन होननाय बायदि आरो ना लोगोफोर लकेल दाउनि हारा होनबाथाय बुंनाङा आरो अनलुन जासाबबाय आरो